हेलौ रायजोफोर नै दिनै गोदान भिडिअजों लोगोसे लोगो मोनफिनबावलायबाय। ओमफ्राय दिनैहाय दैज्लां बोथोर जोबहांनानै गोजां बोथोर हाबहां जानायजों लोगोसे जोंहा हाबा मोनजासिगोनलाय। दा हौवा गोदान आरो हिन्जाव गोदानखौ गिर्जायाव लांनो रेडि जागासिनो, थियारि जागासिनो। बेनो जाहैबाय गेट। समायदोंना समायाखै रायजोफोर? दाबो हाजोबाखै नै खामानिया। बेम दामग्राफोर गेंलेनि भिडिअ दाननाय माबाखौहाय भिडिअ दाननायाव दायो जोङो नायगोन जाहैबाय संनाय खावनाय अमा बेदर। दा गोदो जों उन्दै समावहाय नै बेफोरबायदि लाइफांनि सायना मारासो लुयोमोन हाबायावहाय। टेन्ट हाउस टुन हाउस जेबो गैयामोन। दा बे मडेलखौनो जोङो फिन लाबोफिनदों आरोखि नैबे हाबा थिलियावहाय। गोदोनि जों उन्दैयाव नुबोनायफोरखौहाय जों बेवहाय दा ओंखाम जाग्राखौ, ओंखाम हटेलखौ गोदोनि महर होफिनबाय आरो दिनैनि हाबायावहाय। गोदो बिदिसो खुङोमोन जों उन्दै उन्दै समावहाय। ओमफ्राय ओरै बेदर सुगासिनो, नै ओंखाम संगासिनो। माखासे मोनबाय नै, ओरै लाब्रा संगासिनो, बेदर संगासिनो। अमा बेदर माब्रै आदा गोथाव जाखानाय दा? बेदरा गोथाव दा? एक नाम्बार संना एक नाम्बाराव एक नाम्बार। औ अमा बेदर खादा खि खादा ओरै ओंखाम संदों। न'निफ्राय ओंखारबाय आरोखि हिन्जाव गोदान। नोंखौबो हाबा जाहां नुलायदों माथो। ओरैबायदि गरम रायजोफोर। दायो हौवा गोदान आरो हिन्जाव गोदानखौ गिर्जानिफ्राय लाबोबाय। गरमा अयथासार। हिन्जाव गोदान आरो हौवा गोदानखौहाय आथिं सुग्रा बिथांमोना नै बेसेबां डिमान्ड दं। 200 बिथांमोनानो सुगोन जाहैबाय। सफैबाय दायो। जय हिन्जाव गोदाननि, जय हौवा गोदाननि। Mudah sudah, mudah pak. Boleh kamu tuh. Dah mana? Hijau.
가가 यावबा दरजा फांथेग्राबा फुदुंबावो बहा थोरसियावसो 200 लायबाव नै बेलाय सोर जाखांफाला नोंसोर नैबो बहा डाबल डाबल मोनो बहा 200 लायबाव Nama